जेला आइ मारिया आं गाबबाय थानायाव आंनि न'खराव थांनानै नुजाहैयो। फहर जाजोबो आंनि न'खरा, जोंब्लावजोबो। आखाइ फारनै खबजोबनानै आइ बिमा गोथारमारा आंनि बिन्दो गुदियाव नुजाहैदों। आं पापिब्लाबो आं जेब्लायबो दिनै आं रजालि खालामो। जिसा बाख्नाय जाथों। अनदेगाफोर दा आंनि खाथियाव जाय आब' सबिता बर' बिथांजोआ जेरै बे गोथार बिदिनि खाथियाव बे आलफनसानि खाम्फा खाथियाव आरो बे ग्रथ'नि खाथियाव दङ। आरो दिनै बिथांजोआ बे अखाफोर दानफ्रोमबो जिथाम खालाराव फैबाय थानानै मा फिथाइ मोनखो बेनि सोमोन्दै बिथांजोआ गावनि माखासे जिउआव जाबोनाय जारिमिन आरो माखासे जोंनि इसोरनि गेदेर अननाय बेनाव मा दं बेखौ बिथांजोआ बुंनो थाखाय दिनै आवगायबोदों। नोंथांमोना अननानै बिथांनि माखासे टेस्टिमनि होनायनि गेजेरजों आरो बेबादिनो आलफनसाखौ गावनि फिसाबादि अननायजों बेनो मा मान बावनो नागिरदों बे खाम्फायाव आरो बे अखाफोर 9 दान बिनायनि गेजेरजों मा फिथाइ मोनखो आरो आलफनसाखौ माबादि बे नुनो मोन्दोंमोन बेनि सोमोन्दै बे बिथांजोआ फारि फारि बुंलांगोन। नोंथांमोना जानो हागौ बिथाङा गावनि दुखुनि गेजेरजों दुखुनि जारिमिनखौ मोदैनि गेजेरजोंबो फोरमायगोन। दा बेनिखायनो जों बिथांनिफ्राय माखासे बोसोनखौ जों मिथिनि आरो बिथाङा मा बुंनो सानदों जों खोनासंनि। गोजौसिनथाराव थानाय हारान अख्रांनि बिगोमा अनसला फोरबो जिसुखौ बे सोरगोनिबो बिफा इसोर आरो बे बुहुमनिबो जों गासैनिबो आंगोनिबो आंगो बिफा इसोरखौ आं गिबियावनो हामबाय गोजौसिनथाराव थानाय अनसुलि आइ आयथा मारिया बे सोरगोनिबो बिमा आरो बे अनसला फोरबो जिसुनिबो बिमा आरो बेजों गासैनिबो आंगोनिबो आंगो बिमा बे बानसुगिरि बिसगिरि रैखागिरि दुखुनि समावबो खैफोदनि समावबो निदाननि समावबो अराय सम अराय जिउ बे जोंखौ अननायजों गासै जेंना जेंसिफोरनिफ्राय रैखा खालामनानै गावनि फिसा जिसु ख्रिस्ट'नि आथिं गुदियाव दैदेननानै लाबोनानै जोंखौ ज' खालामो। बे आयथा मारियाखौ आं हामबाय होयो। गिबियावनो आङो जा फंबाय दैमालुखौबो आङो आरो बिबोनां आरो बियानि फिसा आलफनसा आरो बेयाव नुजाथिफैनो हानाय आंगोनि दाब दाब गामिनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गेदेर उन्दै हावरि आरो मावरिया दुखुजों बुंफबनानै थानाय गासै गावनि नांगौफोरखौ नागिरनानै बेयाव नुजाथिफैनो हानाय गासैखौबो आं जिसुनि मुङै हामबाय आरो हामबाय होदों। दिनै बे आंनि प्रथम जानो हागौ दिनै आं नोंथांमोनाव गिबियावनो आं निमाहा बिग्रोयो। बे टेस्टिमनि होनायाव गोबांथार गेना गोरोन्थि जायोब्ला अननानै आंनि मोखांखौ नायालासिनो अनसला फोरबो जिसुनि मुङै आरो आइ बिमा गोथारमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आं गुरै खावलायना थाबाय नोंथांमोनाव। दिनै आं बे 13 थारिखखौ मे अखाफोरखौ दिनै आङो मिथियामोन, नाथाय आं सानफ्रामबो गाबो सानसे दिनै आंनि गाबबाय थानायाव दिनै आं सासे पापि, नाथाय आंनि पापनि थाखायनो आं दिनै खाबथाना जाना दंमोन। आंनि फिसा 3 आरो आंनि पुरुष आंनि पापनि थाखायनो गोबांथार खाबथा जानानै दंमोन। आं गिबियावनो आं गासैबो आफा इसोरनाव पापखौ मावबाय जेला मानो इसोरखौ लाजिनो, बेनिखायनो आं इसोरनि सिगाङाव गासैखौबो आं खेमालाया। बेनो आं सासे नंगौ आंनि बिफाया दिनै बिफा थैनानै थांबाय। आंनि बिफा दं, नाथाय आंनि बिफा आरो फंबाय बिसोर बाप्टिस्ट। गोदो आंखौ हिन्दुआव हाबा होदोंमोन, नाथाय आं खृष्टान काथलिकमोन। नाथाय आंनि दायाव आं गोबांथार आङो पापनि साजाखौ मोनबाय।
नाथाय अब्लाबो दिनै इसोरा आं पापिखौ अनखांनानै दिनै गेदेरथार अननायजों आंखौ दैदेननानै लाबोबाय। बे थांखियानो जाबाय बे मे अखाफोरनि 13 थारिखआव आं गोबांथार 9 मास बे 9 दिन आङो दिनै आंनि थांखि लानायखौ आङो गिबियावनो बिफा इसोरनाव आरो बिमा गोथारनाव बियानि फिसा आलफनसानाव आं थांखि लाबाय। जेला आइ मारिया आं गाबबाय थानायाव आंनि न'खराव थांनानै नुजाहैयो, फहर जाजोबो आंनि न'खरा, जोंब्लावजोबो, आखाइ फारनै खबजोबनानै आइ बिमा गोथार मारा आंनि बिन्दो गुदियाव नुजाहैदों। आं पापिब्लाबो आं जेब्लायबो दिनै आं रजालि खालामो, खस्थ'बाबो दुखुब्लाबो खस्थ'ब्लाबो दिनै आंनि फिसाया रोङाब्लाबो आंनि गथ' गथायखौ फुथुजोबनानैबाबो आङो हरनि 12टा 10टा 11टाबाबो आं रजालि खालामनानै उन्दुयो। बे समाव आं गाबबाय थाबाय, दिनै नुजाना आयै दिनैनिफ्राय आं नोंनि 13 थारिखखौ आं मानिसिगोन। जेब्लानाखि बे आंनि थांखिया जाफुंगोन अब्ला नोंनि बे मे अखाफोर 13 थारिखआव थांनानै आं नोंखौ हामबाय होगोन। नैबे 2024आवनो आंनि गासै थांखि लानायखौ नोङो जाफुंहोदो होननानै। नाथाय आंनि इस्सा बायदि नङा आयै, नोंनि इस्सा बायदिसो, आंनि गोसो बायदि नङा, नोंनि गोसो बायदिसो होना नोङो बिफा इसोरनाव बिस'नानै होदो होननानै बियानि फिसा आलफनसाखौबो होनबाय आं, बियानि फिसा आलफनसा, आं दिनैनिफ्राय आइ मारियानि मे अखाफोर 13 थारिखखौ आं मानिसिगोन। नाथाय आंनि न'खराव दिनै बे आंनि पापनि थाखाय आंनि फिसा 3 आंनि पुरुषा बाप्तिस्मानि थाखाय खाबथा जानानै दङ। नाथाय नोङो बेखेवनानै होदो बियानि फिसा आलफनसा। आं दिनै पापिनि बिनायखौ नों खोनासंनानै बिफा इसोरनाव आरो बिमा गोथारनाव बिस'नानै बे थांखिखौ जाफुंहोदो होननानै आङो बियानि फिसा आलफनसानाव आङो थांखि लादों। जेब्ला बे आं बियानि फिसा आंनि थांखिया जाफुंगोन अब्ला आङो बे 9 बारखौ आं मालाबाबो इन्थि बस'आ, नबिना बायदि गिर्जा बाहाग लानानै आं जेला आंनि थांखिया फुरा जाफुंगोन अब्ला नों बियानि फिसा आलफनसाखौबो आरो बिमा गोथार मारियाखौबो जिसुखौबो आरो नोंजों लोगोसे फंबाय दैमालुखौबो आरो गासै रायजो राजाखौ आं हामबाय होगोन, आं टेस्टिमनि होगोन होननानै रादाय खादोंमोन। नाथाय अनजाग्रा आंगोनि बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, गेदेर उन्दै साफ्रोमबो दिनै आंनि थांखिया जाफुंबाय। दिनै 9 मास 9 बार आं जेरै नबिना बायदि आं गिर्जा दिनै आं थांखि लादोंमोन। आं बे 13 थारिखआव गाफैनायाव बियानि फिसा आलफनसानि गेदेरथार अननाय बिस'नायजों बिमा गोथार मारिनि हेफाजाबजों नोंथारगौ बियानि फिसा आलफनसाया आं पापिब्लाबो बिफा इसोरनाव बिस'नानै होबाय, बिमा गोथार मारिनाव बिस'नानै होबाय। दिनै बिनि बिस'ना इसोरनि अननायजोंसो आं दिनै बे जायगायाव नुफैबाय, आं दिनै बाहागो लानो मोनबाय, टेस्टिमनि होनो मोनबाय, बे गासैबो इसोरनि गेदेरथार अननायजोंसो। नाथाय आं बेयाव थांखि लादों जेब्ला आंनि बे थांखिया जाफुंगोन बियानि फिसा आलफनसा, आं नोंनो होनो थाखाय आंहा सना रुफा रांखावरि गैया। जेला बे आंनि थांखिया जाफुंनायजों लोगोसे आं एकमात्र नोंनो आर'नाइ गांसे आरो बिबार माला गांसे होनानै आं नोंखौ हामबाय होगोन बियानि फिसा आलफनसा होननानै आं थांखि लादों। आरो आइ मारियानावबो बेबायदिनो आं नोंथांमोननो खावलायदों। आं थांखियानो आंहा गिदिर थांखि नङा, माथ्र आं दिनै जेला आंनि थांखिया जाफुंगोन अब्ला नों बिमा गोथार माने 13 थारिखआव थांनानै माथ्र मम 12टा पेकेट, धुप बान मोनसे, सलाइ बान मोनसे आरो अननायजों दिनै आं दान होनानै बेखौनो आं हामबाय होगोन। आरो बेजों लोगोसे आंनि गोसो खुसिजों अनसला फोरबो जिसुखौ आरो अनसुलि बिमा आइथा मारायखौ आं दिनै बेखिनि होनानै आं मान बावगोन। आरो दिनै आंनि गोसो गोरबोजों अननायजों आंनि थांखिया जाफुंनायनि थाखाय दिनै अनसला फोरबो जिसुनि नामाव आरो आइ मारियानि नामाव बियानि फिसा आलफनसानि नामाव आंनो दिनै चक्लेट बय 3 होगोन होननानै आं थांखि लादों। आंनि थांखिया बेनो, दिनै आं जाफुंबाय। बेखायनो आं हाजासे आं जा बियानि फिसा आलफनसाखौबो आरो आइ मारियाखौबो
आरो अनसला फोरबो जिसुखौ आं हाजासे हामबायदों आंनि थांखिया जाफुंनायनि थाखाय आरो दिनै नोंथारगौ दिनै बे थांखिया जाफुंबाय दिनै आंनि फिसा 3 आरो आंनि पुरुष 9 बोसोर नेबाय आं बाप्तिस्मानि थाखाय गाबो आं बिखा सौयै गावखौनो आंनो पापि आंनि पापनि थाखायनो दिनै आंनि हौवाया दिनै बाथौआरि खोमसिनि मानसि अब्लाबो दिनै आंनि फिसा धैर्य नम्र दिनैसिम दिनै बे नेफ्लायनानै इसोरनि गेदेरथार अननायजों 9 बोसोर आङो नेफ्लायबाय बिबाय दिनै गेदेरथार अननायजों बे 9 बोसोर नेनायजों 9 बार दिनै नबिना बायदि आं दिनै 13 थारिख मानिनायजों गेदेरथार दिनै आं इसोरनि अननायजों आं पापिब्लाबो दिनै बासायजानायखौ मोनबाय आंनि फिसा 3 आंनि पुरुष दिनै 2024 जुन मासनि 13 थारिखआव दिनै हग्राजुलि पारिसआव बाप्तिस्मा मोनबाय आं जिसुखौ आं हाजासे हामबायदों नाथाय आं मा रावजों मा गोसोजों आङो इसोरखौ हामबाय होबावगोन आइ मारियाखौ आरो यानि फिसा आलफनसाखौ आंनि थांखियानो बेनो एकमात्र दिनै अनसला फोरबो जिसुआ बे संसाराव बे बुहुमाव आंनि जिउखौ जथ'दिन थांनानै थानो थाखाय सुफुंनानै हरदों बिसिमहालागै आंनि जिउ जोबजासे अनसला फोरबो जिसुखौ आरो आइ मारियाखौ आरो बियानि फिसा आलफनसाखौ आं हामबाय होगोन बेनिखायनो आं गासैबो आंगोनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन आं खावलायदों नोंगौ इसोरनि अननाया गिदिरथार आरो दिनै बे फंबायखौ बियानि फिसा आरो अनसला फोरबो जिसुखौ मान होनायजों लोगोसे आंहा दिनै होनो थाखाय जेबो गैया जाय दिनै फंबाय दैमालु नोंगौ जाया इसोरनि जायहा मोजां हाबा मावो बेखौ मुगैयो बेखौ नेग्लेक्ट खालामो बेखौ हेफाजाब होआ जायफ्रानाखि गाज्रि मावो बेखौसो बिसोरो हेफाजाब होयो नाथाय जोंबो फैयो जोङो सानसेखालि बेहाय जोङो 13 थारिखआव फैनायाव मोनसे थुमथुम गारि गाखोनो नागिरनायाव सासे मानसिया दिनै ड्राइभार गोबांथार दिनै बे फंबायखौ थाबथाहोदों आय' दिनै इसोरनि हाबा मावग्राखौ माबायदि दिनै थाबथाहोयो गोबांथार जोंनि जोंनियाव फसारिखाजों आंजों गोसोआव गाबनाय फैदों गाबखांनाय फैदों नायदो संसाराव मोजां मावग्राखौ मानो मुगैयो गाज्रि मावग्राखौ मानो हेफाजाब होयो नाथाय बे फंबाय दैमाला दिनैसिम गाज्रि मावाखै दिनै बियो जों पापिफोरनि थाखाय जोंनि बिदा फंबायफोरनि थाखाय मिथियैफोरखौ मिथिहोनो गोसोआव फैयैफोरखौ गोसोआव थानो थाखाय बियो दिनै जाया लोङा सानफा दिनै उपबास थानानै बियो जोंनि थाखाय जोंनो फोरोङो इसोरनि गोथां रावफोरखौ जोंनो राननानै होयो फंबाय दैमालुआ जोंनो गोसो मैखुनाव राननानै होयो नाथाय जों बिनो थाखाय जोंहा होनो थाखाय जेबो गैया जाय मानसिया इसोरनि गोथां रावफोरखौ थन्न जाया दिनै बिनि बानजायनायखौ लादों बे मोजां न'खर मोजां गेरेमसा फिथाइ दाबो मोनदों दादों जाया दिनै इसोरनि बायख'खौ जाया खोनासंनानै फारसेथिं हगारदों फारसेथिं दिनै खोनासंनानै हगारदों बे दिनै गावबो खस्थ'बो मोनदों नोंगौ जोङो फोथायनाय गैयाबा बिनाय गैयाबा जों बोरै सोखा जानायखौ मोनगोन नाथाय फंबाय दैमा नंगौ बे इसोर नङा जोंनि थाखाय बे बिसग्रा जोंनि बियो जाया लोङा गासै बेयाव नुजाना आंगोनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि थाखाय सानफा बे उपबास थानानै जोंनो थाखाय बिस'नानै होयो गाबस'नानै होयो नाथाय मानो अननाय गैया फंबाय दैमालुखौ
बे जोंनि थाखाय गोबांथार जोंनो जाया लोङा उपबास थानानै इसोरनि गोथां रावफोरखौ धन्न धन्न मोनफा मोनफा मोनसे मोनसे बिजिरनानै जोंनो राननानै होयो। नोंगौ आंगोनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, दिनै बे फंबाय दैमाला बाइबेलनि बे ओरैनो नङा, बे बानायनाय नङा। दिनै बे इसोरनि लिरना गालांनाय बाइबेलाव बेखौ बे धन्न धन्न जोंनो बानजायदों बुजायदों। नोंथांमोनाबो बेबायदिनो गोसोआव लादो। अननानै जों बयबो खौसे जानोसै, खौसे जादो। बे जुगाया, बे मुगाया नोंगौ जों खोनानो मोन्दों गोबांथार दिनै इसोरनि हाबा मावग्राफ्रा जों बाइबेल रोङा, फरायनो रोङा। प्रत्येक देवबाराव, प्रत्येक सुक्रुबाराव जोंनो फालकफ्रा, फसारिखाफ्रा जोंनो बाइबेलनि रावखौ लानानै जोंनो बानजायो, फोरोङो। सोबखौ लानो हायाब्लाबो जों बबेबा मोनसे खोथाखौ लाना जों गोसोआव लादिनि। जों गावजों गाव हेना हेनि, गावजों गाव नांलाय खमलाय, रायखोमालायनाय, बिजिरलायनायखौ बे हिन्दु, बे खृष्टान, बे बाथौ, बे बाप्टिस्ट, बे काथलिक होननानै जों रावबो मुगैलायनाङा। आंगोनि बिमा बिफा बिदा फंबायफोर, बयबो जों सासे इसोरनि फिसा। जोंबो गोदो हिन्दु, जों नाथाय बाथौ मोनाखै बिमा बिफानि आमोलाव। जोंहा ब्रह्ममोन, आवाथि जय गुरुबावसोमोन जोंहा न'खराव। दिनै साफातबो मोनलोङा, ना बेदरबो मोनजा, नेक्लेट, माथ्र सयाबिन, मिरामिस। ना बेदराथ' खाथियावनो फैया। जों बेबायदि जों मानिनो मोनदों। नाथाय जों बाथौबो खुलुमनो मोनाखै। माथ्र थुलुंसि फांसे दंफाङाव जोंहानि आइमोना फोथा गुफुर फोनो आरो बेयाव धुप जरासे सावनानै। बेखौ जों नुबोदों। जों उन्दै उन्दैआव आंनि बिफा आरो बिमामोना सनातन धर्ममोन। नाथाय बे गासैबो जों दासिमा, जों दा इसोरखौ मोनबाय, मिथिबाय इसोरनि अननाया मा जों बुजिनो मोनबाय। दा आंनि बिफायाबो बाप्टिस्टआव दं। दिनै बिसोरबो इसोरनि फिसा जाबाय। आरो आंनि फंबाय आरो आंनि बिनानाव, दिनै बिसोरबो बाप्टिस्ट दिल्ली मिसन बाप्टिस्ट चार्चनि दिनै बिसोर इसोरखौ मोनबाय। आंबो दिनै काथलिक। आङो आंनि हौवाया गारना थांदोंब्लाबो आं बे धोरोमखौ गाराखै। दिनैसिमहालागै गोदोनि आंनि हौवानि बिहाव बिखुनजोआ थैनानै थांब्लाबो आं गावनि बिहाव बिखुनजोनि नामावबो आं दाबो दिनै बिसोर गारदोंब्लाबो आं दिनैसिम थैनानै थांब्लाबो आंनि बिहाव बिखुनजोनि थाखाय आङो दिनै काथलिक नेमैनो दिनै आङो मिसा बुलि जा जिखि जा नाम होनानै आं माबायो। आरो बेबायदिनो आंनि फंबाय बिदा सासे दं नागालेण्डआव। दिनै बे बाथौआवनो दं। सानसे दिनै आंनि बिदायाबो सानसे इसोरखौ मोनथों। दिनै आं बेखौनो खावलायदों। दिनै गेदेरथार बेयाव बिसिम फैनानै बियानि आलफनसानि गेदेरथार अननायजों दिनै आं बे बिस'नाय गाबज्रिनायजों आं मोनबाय। जाहाथे बयबो जों खौसे जानानै जि जोंहा दा फंबाय दैमालुआ बे न'खौ लुखांनो थाखाय जोंनो आस्राय जिरायनो थाखाय मोनसे जिर'सालिम लुखांनो थाखाय बे बुरजाबो बियाखै, सोरबा थाइसे होयो, थाइनै होयो। अननायजों जों बयबो खौसे जानानै, गोसो मोनसे जानानै जों बयबो अनलायनायनि गेजेरजों अनसला फोरबो जिसुनि मुङै, आइ मारियानि मुङै आरो बियानि फिसा आलफनसानि बिस'नाय गाबज्रिनाय हेफाजाबजों जोङो बेखौ लुखांनो थाखाय जों बयबो थाम थिम जानि। अननानै नोंथांमोनाबो बयबो खौसे जादो। बेखौ लुखांनो थाखाय जोंनोनो मोजां जिरायनो, इसोरनि गोथां रावफोरखौ खोनासंनो बयबो दिनै बे फंबाय दैमालुनि सायाव हेफाजाब होदो। जायफ्रानाखि गाज्रि बुंदों बिथांमोनखौ इसोरा अननानै निमाहा होथों। आरो बिथांमोननि सायावबो जोबनो गैयै इसोरा बोर होथों। सानसे जाय फंबाय दैमालुखौ नेवसिग्रा, मुगैग्रा, निन्दिग्रा बिथांमोनाबो सानसे गोसो उनफिननानै इसोरनि खाथियाव फैनानै बिथांमोनाबो इसोरखौ नाजावनो गोजौआव दिनै गेदेरथार अननायजों बिथांमोनाबो इसोरनि सोरगो रायजोआव आवगायलांनो हाथों। बिथांमोनाबो सानसे जायफ्रा मुगैदों, मुजुदों, नेवसिदों, सोरबा बायदिया गोबांथार
जोंहा फंबाय दैमालुखौ गोबांथार मोजां गाज्रि होननानै बिजिरो। सानसे आं दिनै नामखौ खारिलानै बेयावनो दङ। आंनि न'आव थांदों, गोबांथार थाबथा होदों। नाथाय आंनि गोसोआव गाबखांना फैदों, आं सानबाय आंनि गोसोआव, नाथाय जोंनि फंबाय दैमालु बिदि हाबा मावा, मालाबाबो बिदि मावा। आरो दिनै बे मिसननि पारमिसन अनगायै बे जेरावबो दिनै थाबायनो मोना। नाथाय बे आंनि न'खराव फैनानै आंनिनो नों आंखौ बिबथै जायो, नोंसिनि न'खराव गोबांथार आरजनि गोनांथि, नोंसिनाव बेफोरबायदि होननानै गोबांथार फैदों। आं सानबाय गोसो मैखुनाव आंनि दिनै बिसोर साखिग्रासो। नाथाय आं होनबाय आदै, नाथाय आंनि न'खराव जोंनि बे काथलिक धोरोमाव आरजनि गोनांथि गैया। माबा मोनसे जायोब्ला आरजनि गोनांथिबा, नाथाय जोंनि मण्डलि दं, गामिनि फालकफोर दं, रायजो राजा दं, बिसोरखौ खावलायबानो जोङो आरज खालामनो हायो, जोंना गिर्जा लायो। नाथाय जाहा थाहा जोंना बिदि स्कप गैया होननानै आं डाइरेक्ट बुंदों। नाथाय आं मानि थाखाय आं बेखौ गोसोआव आंनाव खेक फैखो, बै समाव खोथा मोनसे थाबथा होनानै बुंदों आरोना, नैबे दाखालि गेजेर समाव दावराव दावसि जानाय, दिनै बिसोरखौ लानानै आं नामखौ बख'ला, नाथाय आंनि फंबाय दैमालुखौ बुंदों आरो बे आंनि न'आवनो। नाथाय बै समाव दिनै दैमालुआबो बिदिनो मावोमोन। आं सानबाय थाब बारस'हरबाय आं, नाथाय फंबाय दैमालुआ मालाबाबो भुलावबो बिदि मावा। बे दिनै बे मावदोंबाबो सानसे दिनै जाया लोङा दिनै उपबास थानानै बे रिथिर खुंदोंब्लाबो दिनै बियो मिसननि पारमिसननि अनगायै मिसननि अर्डार दिनै पारमिसन गैयालाबा बे मालाबाबो दिनै बे गामियाव हाबनो मोना, मालाबाबो बेबायदि मावाखै आदै होननानै आं बुंदों। नोंसिनि बे खन्द'आवनो थायोनो बियो, आं नामखौ बख'ला। नाथाय अननानै बिथांमोनखौबो निमाहा होथों, इसोरा सानसे बिसोरबो मिथिथों। नाथाय गोबांथार आंनि फंबाय दैमालुखौ मोजां हाबा मावग्राखौ गाज्रि सानो, गाज्रि मावनायखौसो नंगौ सानो। नाथाय इसोरा बिसोरखौ खेमा होथों। दिनै आंनि बे समाव सुंद' आंखौ बिबुंथि लाखिहोबाय। जोंहा